Whereas in question number two, what is choose the correct choice in the following and justify. Yung option yung MCQ model. Kinti MCQ model ba handle justify kung dun na may isang solve column tani kinti. Okay, but third term of the AP ano yung mga 10, 7, 4 dot lang na. But stay na majasikin yo. Ite na majasikin yo. gibi bidap, ini iki bidap, dia tamti bidap. Ambai ini present menggunakan tiga menggunakan. Tiga menggunakan mana? Dia bersama 5.2 ni one answer kamu teman ini ni kamu. Jadi teman a n is equal to a plus n minus 1 di divide teman-teman ni. But ini ni kalau lagi teman. But AP ni dengan AP mai 10 7 formula lai gibi bidap. Ini yang macam ni ya 10. ओमफ्राय नैथि बिदाबा 7 नंगौना ओमफ्राय D-आ मा खालामनाय जोङो नैथि बिदाबनिफ्राय गिबि बिदाबा बिदिबा खालामनाय खिथिखौबा खालामनि A1 गिबि बिदाबा बेसे होनाय दोङो 10 A2 नैथि बिदाबा होनाय दोङो 7 नंगौना ओमफ्राय therefore D-आ बेसेबां जागोन D-खौ बोरै दिहुनोमोन जोङो A2 minus A1 नंगौना ओमफ्राय A2 आ बेसेबां दङ 7 minus A1 आ बेसे 10 होमबा 7 निफ्राय 10 थांबा बेसेबां खालामो जोंनिया -3 थायो होमबा जोङो D-खौ मोनबाय ओमफ्राय थार्ड टार्म बुंदों नंगौना नै थार्ड टार्म थामजिथि बिदाबखौ दिहुननांगौ थामजिथि बिदाबा एना बेसेबां जागोन इयो 30 नङा थामजिथि बिदाबा बेसे थामजिथि बिदाबखौ दिहुननांगौ नालाय माखौ जों एनथि बिदाबखौ दिहुनो एनथि बिदाबनि दिहुननायनि फर्मुलायामोन नालाय होमबा थामजिथिया बेसेबां एना मा जागोन 30 होमबा जोंनिया इ फर्मुलायाव फज'नानैनो एन 30खौ मा लिरनो हागोन जोङो a plus 30 minus 1 इयो n minus 1 नालाय बेसे t होमबा a आ बेसेबां दङ a आ गिबि बिदाबा 10 plus बेसे जागोन इयो 29 d आ बेसेबां minus 3 होमबा बेसे जागोन इयो minus into plus minus 7 नालाय 7 27 9 3 27 6 7 8 होमबा बेसे जागोन इयो minus 77 होमबा correct option आ सोरो C correct option आ सोरो C होमबा थामजिथि बिदाबा बेसेबांनो minus 77 जाबायना बेखौ नोंसोरो लिरनानै ला जोङो सेकेन्ड नाम्बार खालामनायनिफ्राय पस्ट खालामनानै लिरना ला आंखौ मोनबाय नालाय नोंसोरो पस्ट खालामनानै लिरना ला स्क्रिनशट खालामनानै लानाङा नोंसोर लिरथार गावनि बहियाव लिरथार जेरै क्लास लिरो बा स्कुलाव जेरैबायदि क्लासाव जेरै लिरो नोंसोरो जेरै खालामो बिदिबायदि खालामनांगोन जागोन ना बेबायदि जोङो नाम्बार 2 खालामनि 2 मा दङ 11th term of the AP नि बेसे जिसेथि बिदाबखौ नांगौ ओमफ्राय जिसेथि बिदाबखौ दोननायलाय एना मा जादों जोंनियाव 11 ओमफ्राय AP आ होनाय दङ A1 गिबि बिदाबा बेसेबां -3 A2 नैथि बिदाबा बेसेबां -1/2 होमबा जोङो D-खौ मोनलायसिगोन D-खौ बोरै मोनोमोन A2 minus A1 ओमफ्राय A2 आ बेसेबां -1/2 minus A1 आ मायो -3 बेसेबां जागोन बेखौ सेफायोबा -1 minus into minus plus होमबा 2 दो 3 दो 6 गाहाय मा थागोन 2 होमबा बेसे इयो 5/2 होमबा D-नि भेलुखौ बेसेबां मोनगोन जोङो 5/2 D-नि भेलुखौ मोनबाय 5/2 जोंनो माखौ नांगौ A11 खौ नांगौ A11 खौ बोरै मोनगोन जोङो A प्लास बेसे 10D नङा होमबा नंगौना 11 minus 1 10 जायो नालाय 10D ओमफ्राय A आ बेसेबां मोनदोंमोन सरि N-नि भेलुखौ सोलांदों A आ बेसेबां मोनदोंमोन जोंनिया -3 plus 10 into D आ बेसेबां मोनो 5/2 होमबा 2 दो 10 दो बेसेबां 5 होमबा -3 plus 5 दो 5 सानजाबा बेसे 25 नङा होमबानिया बेसे जागोन इयो 22 plus 22 दङ ना plus 22 मानि जागोन इयो option B आ जागोन होमबा जिसेथि बिदाखौ बेसे मोनखो जोङो 22 मोनबाय होमबा question number 2 आबो जोबलायबाय लिरलांफा होनदो दे लिरलांफा नोंसोरो लिरलांफा गासैखौबो मोजाङै लिरनानै ला सिनाय हायाबा कमेन्टआव लिरहरबानो जाबाय माबायदियाव सिनायगोन नोंसोर
이번에 뭐니? question number 3 nih. Siêu mà đứng nữa missing tangga si boxau lang dang box ni फिर बाद मानसिया नेगेटिव नंबर माने box टिभिदाव माने आं boxआव जुदि n लायोबा नोंना n टिभिदावनि नामा मा दा box टिभिदाव नोंना n टिभिदाव माने n खौ दिहुननो नांगौ जों an होमबा बे खालामबा बुजिलांगोन नोङो खालामबा मिथिलांगोन जों दा फार्स्टनि कुइसनखौ नाय First question of model AP ఇప్పుడు మరియు AP ని to langdang 26 पर AP langdang 13 langdang 3 पर AP ba question number 1 model 2 ama iki bida ba maka diunang जोंना नैथि बिदाखौ दिहुननांगौ ओमफ्राय मा होनो जोंहा थामथि बिदाबा होनाय दोङो मा होनाय दोङो number 1 निखौ number 1 A1 होनाय दोङो बेसेबां 2 ओमफ्राय जोंनि मा गैया A2 आ गैया ओमफ्राय मा दोङो A3 दोङो A3 आ बेसेबां 26 A3 खौ बोरै दिहुनोमोन जोङो A3 खौ A plus 2 दी दिहुनो होनबा नोङो बे बेसेबां 26 होनबा A आ बेसेबां होनाय दोङो 2 A नि भेल्यु होनाय दोङो नोङो 2 होनाय दोङो प्लास जोंनि D खौ दिहुनगोन राननानै ओमफ्राय A2 खौ दिहुनगोन जोङो A 26 this implies बेसे 2D is equal to 26 minus 2 नङा होनबा 2 प्लस माने जों माबाखौ ओमफ्राय जों D खौ नांगौ नालाय D खौ लाखिनोसै 26 निफ्राय 2 थांबा 4 24 सरि ओमफ्राय 2 आ जों गोजा सानजाबनि जों थांबा रायनाय जायो जों होमबा D नि भेल्युआ बेसेबां मोनगोन जोङो 12 मोनगोन D खौ मोनबाय दानिया जों माखौ दिहुननांगौ A2 खौ दिहुननांगौ बेखिनिखौ बेखिनि नङा स्टुडेन्ट इखौ जोंनि जोंनि मा दिहुननांगौ A2 खौ दिहुननांगौ A2 खौ बोरैहाय मोनोमोन जोङो A2 खौ मोनोमोन A1 plus D ओमफ्राय A2 खौ बोरै मोनो A1 plus D ओमफ्राय A1 ओमफ्राय मा होनो 2 ओमफ्राय D खौ बेसेबां मोनफिनो जोङो 12 होमबा बेसेबां जाफैयो 14 होमबा नै लांदां जायगायाव मा जागोन इयो 14 लांदां जायगायाव मा मोनसिगोन 14 जागोन ना जागोन दे दानिया नेक्स्ट नाम्बार मा दङ A गैया A2 दङ ओमफ्राय मा दङ A4 दङ जुदि नोंसोरो कुइसन नाम्बार 1 कुइसन नाम्बार 2 ओमफ्राय कुइसन नाम्बार 3 खौ खालामजोबनो हायोना होमबानि आद्राखिनि कुइसनखौ गासैखौबो खालामजोबनो हागोन नोंसोरो मिथिबायना आद्राखिनिखौ गासैखौबो खालामनो हागोन होमबा जों फार्स्टआव A1 question number 1 question number 2 आरो question number 3 मोजाङै सल्भ खालामजोबनो हाग्रोनांगोन ओमफ्राय बाखिखिनिया बाथ्रा जों लिरनाय दङ इदि मडेलाव लाना थाङोबानो इजि आरो ओमफ्राय फार्स्टआव 2 नाम्बारनिया इनिफ्राय स्टार्ट खालामनाय आरो 2 नाम्बारनिया मायनो A1 आ गैया गिबि बिदाबा गैया माया दङ ओमफ्राय A2 आ दङ A2 आ बेसेबां 13 ओमफ्राय मा गैया A3 आ गैया ओमफ्राय आरो दङ A4 आ दङ दानिया A2 खौ माबोरै लिरनो हायोमोन जों A2 खौ लिरनो हायोमोन A plus D लिरनो हायो 13 ओमफ्राय A4 खौ बोरै लिरनो हायो जों A4 खौ A plus 3D लिरनो हाया होमबा नोङो 3D ओमफ्राय बेखौ जों मा होनो लागोन इकुवेसन नाम्बार A होनो लागोन E बेबो बहुत बोरैबा जागोन दे जागोन दे माने 1 होबाय रमान नाम्बार 2 दंखायो नालाय बिसानो दे इखौ मा होनो जोङो स्मल b निखौ इखौ स्मल a होबाय इखौ स्मल b होबाय ओमफ्राय मानि थाखाय खालामदों इखौ नोंसोर चेप्टार 3 आव मोनहैगोन मिथिबायना चेप्टार 3 आव बिदिबायदिखौ खोमोरनाय आदब जों माखौ खोमोरनो नागिरदों इखौ खोमोरनो नागिरदों ओमफ्राय इ आदबखौ नोंसोर मायाव मोनगोन चेप्टार 3 आव मोनहैगोन मा खालामगोन जोङो b इकुवेसन बे फार्स्टनि इकुवेसनखौ मा होनो लागो जोङो a होनानै लाबाय ओमफ्राय नै सेकेन्डनि इकुवेसननिखौ मा होनो लादो b होना लादो ओमफ्राय जों सेकेन्ड माने b इकुवेसननिफ्राय a इकुवेसनखौ दानख'गोन होमबा इकुवेसन b माइनास इकुवेसन a ओमफ्राय इदि दानख'योबा मा खालामो जोङो नै समाननि आगसिखि थानायखौ समाननि आगसिखि थानाय b इकुवेसननिखौ समाननि आगसिखि थानाय a इकुवेसननिफ्राय दानख'गोन होमबा आगसिजों मा दङ जोंनिया b आव बिनिफ्राय दानख'नांगोन नालाय दानख'नाय समान नङा इ दानख' b आव मा दङ a प्लास 3d दङ नोङो a प्लास 3d दङ माइनास इकुवेसन a आव मा दङ a प्लास d मोनगोन बे समाननि आगसिनि जोब्बाय दानिया आग्राखि मा दङ इकुवेसन b आव 3 दङ 3 माइनास इकुवेसन a आव आग्राखि मा दङ 13 दानिया जोङो ब्रेकेटखौ बोखारदो इ मा दङ a प्लास मा दङ 3d माइनास इन्टु प्लास माइनास a माइनास इन्टु प्लास माइनास d इज इक्वल टु 3 निफ्राय 13 थांबा मा थायो जोंनिया माइनास 10 कारेक्ट मोनो होमबा मोनसे a दङ प्लास
मोनसे ए दोङो माइनासनिफ्राय मोनसे पजिटिभ मोनसे नेगेटिभ होमबा केन्सेल थांबाय बे 3टा डिनिफ्राय मोनसे डि थांबा मायो मोनथाम डि दङ मोनथाम डिनिफ्राय मोनसे डि थांबा खैथा डि थालांगोन मोननै डि इज इकुवेल टु माइनास 10 दोङो होमबा जों मोननांगोन डि इखौ नङा दे डि इखौ नङा दे 2d होमबा डिआ लाखिबा जोङो माइनास 10 डिभाइडेड बाय 2 बेसेबां मोनगोन जोंनिया डिखौ बेसेबां मोनखो माइनास 5 मोनगोन डिखौ मोनबाय दानिया होमबा दानिया नोङो इकुवेसन ए नङाबा इकुवेसन बि जायखिजाया मोनसे इकुवेसनाव डिनि भेलुखौ फज'ना होबा माखौ मोनगोन एनि भेलुखौ मोनगोन जों मायाव फज'नोसै एआवनो फज'नो मोनगोन इकुवेसन एखौ इमप्लाइज खालामबा ए प्लास डि इकुवेल टु 13 दोङो नोंना इकुवेसन एआव मा दङमोन ए प्लास डि इकुवेल टु 13 जोंनो माखौ नांगौ एनि भेलुखौ नांगौ डिनि भेलुआ मा मोनखो जोंनिया माइनास 5 ओमफ्राय समाननि आगोल दोङो 13 होमबा ए मा मोनहैगोन इयो 13 जोंना मा जागोन प्लास 5 होमबा एनि भेलुखौ मा मोनखो जोङो 18 दोङो बेयाव एनि भेलुआ मा जाखो 18 दानिया मा खालामनांगौ जों ए1 मोनबाय ए2 दंखायो ए3 नांगौ नोंनो ए3 ए3 खौ दिहुनबावनांगौ ए3 खौ बोरै दिहुनगोन दानिया जोङो a3 is equal to मा जायोमोन जोंनिया a1 plus 2d नंगौना a3 खौ बोरै मोनो जोङो a1 plus 2d खालामो होमबा a खौ बेसेबां मोनखो जोङो 18 मोनबाय नंगौना a खौ जों मोनबाय 18 plus 2 into d आ बेसेबां d आ minus 5 होमबा बोरै जागोन इयो 18 plus into minus minus 2 लो 5 लो 10 होमबा 18 निफ्राय 10 थांबा बेसे 8 नंगौना होमबा a3 खौ बेसेबां मोनखो जोङो 8 मोनबाय जोबोर मोनजोब्बाय माखौ मोनजोबबाय जोङो ए मोनबाय 18 बि आ बेसेबां मोनो 13 ओमफ्राय बेसेबां a3 खौ बेसेबां मोनखो 8 ओमफ्राय a4 आ बेसे होनाय दंखायो 3 होनाय दंखायो होमबा मोननै लांदां जायगाया बुंबाय दानिया नेक्स्टआव मा दोङो a1 होनाय दङ a1 आ बेसेबां 5 ओमफ्राय a2 गैया आरो a3 गैया माखौ दिहुननांगौ जोङो a2 आरो a3 खौ दिहुननांगौ ओमफ्राय मा होनाय दङ a4 ओमफ्य गुबुन दाखा होनाय बायदिनो खालामनो हागोन इखो हागोन इजिसिनसो नङा होमबा इयाव मा होनाय दङ 5 होनाय दङ 5 आ मायो a1 a1 होखाना दोङो नालाय मा जागोन इयो इजिसिन जागोन ओमफ्राय जोङो खालामनि स्टेप बाय स्टेप खालामगोन स्टेप बाय स्टेप बेयाव मा होनाय दङ a1 आ होनाय दङ बेसेबां 5 बेनिफ्राय गैयिफोरखौ कुइसन मार्क होना होलायला आं नोंनो मा होनाय दङ a4 होनाय दङ a4 आ बेसे 9 बथा 2 बाहागोनि से मा होनो इखौ 9 बथा 2 बाहागोनि से बथा 2 बाहागोनि से होनाय दङ दानिया a4 खौ बोरै दिहुनोमोन जोङो a प्लास 3d नङा होमबा ओमफ्राय खोनाय जोङो गलाय गथायनिफ्राय मालानि बोखावखोन्दो महराव लानो होगोन बोखावखोन्दोआव लांबा मा खालामो जोङो इयाव गथा महराव थानायखौदो नै गाहायनिखौदो सानजाबो नंगौना होमबा सानजाबा बेसे 18 ओमफ्राय मा खालामो गोजौआव थानाय दोनहैयो दाजाबनानै होयो गाहायाव मा दं 2 होमबा a नि भेलुआ बेसेबां 5 प्लास 3d is equal to बेसेबां 19 by 2 बेसे ओमफ्राय जोंनो मा खालामनांगौ d खौ नांगौ नालाय 3d खौ लाखिथ'नि बेसे जागोन इयो 19 गाहायाव 2 5 आ जों थांबा माइनास 5 दानि गोजौ खालामदों गोजौखिनि गोजौआव d is equal to बेसे जागोन 19 minus 5 into सानजाबा 2 सरि 5 नङा 2 into 3 आ जों गोजौआव दङ खिलाबा गाहायाव नङा बिदि ओमफ्राय d is equal to बेसेबां जागोन 2 दो 3 दो 6 ओमफ्राय 9 जागोन 9 बेखौ बेखौ x सानजाबो लालायनो नोङो मा दङ इयो 2 into 3 दङ होमबा 3 दो 3 केनसेल थांगोन नोंना मा थागोन 3 थागोन होमबा गोजौआव मा दङ 3 गाहायाव मा दङ 2 जाबायना ओमफ्राय बिनि भेलुखौ मा मोनखो जोङो 3 by 2 दानिया मा नांगौ जोंनो a2 नांगौ नोंनो a2 therefore नङाबा नाव होनोसै नाव दानिया जोंनो मा नांगौ a2 खौ बोरै मोनोमोन a1 plus d नंगौना this implies जोंनो नांगौ a2 is equal to a1 आ बेसेबां मोनगोन 5 दङ नोंना 5 plus d आ बेसेबां मोनखो जोङो 3 by 2 ओमफ्राय बे जागोन 10 plus 3 गाहायाव 2 ओमफ्राय a2 खौ बेसेबां मोनखो a2 is equal to 13 divided by 2 ओमफ्राय जोंनो मा नांगौ आरो मा नांगौ जोङो and मा नांगौ a3 नांगौ नोंनो a3 खौ मा खालामनांगोन जोङो a2 plus d खालामनांगौ बिदिबो मोनो नोंनो नङाबा a1 plus 2d दिबो सरि a1 plus 2d दिबो खालामनो हायो नोंनो a3 खौ मा मोनो जोङो a1 plus 2d or मा मोनो a2 plus d a2 खौ नै दासो खालामबाय नालाय ओमफ्राय a2 खौ आङो ओमफ्राय a2 आ बेसे 13 by 2 plus d आ बेसेबां d खौ बेसे मोनगोन सरि 3 by 2 नोंना
3/2 này cái dấu đi ini sini ini kuning kuning gitu kan A3 nih kan A3 bagah ya 2 nalah 2 saja 2 and the same nih kan 13 plus 3 bisa 16 nih kan 16 by 2 bisa masih 16 by 2 0 kuning kan nambah dan nanti by 8 kemana bisa kan dan by ini saya 8 ko bisa teman-teman 13 by 2 nih kan ya pun lebih Singapore was Bengal. Di la post ko nan di la screenshot ko nan ko de ni di na ada nai lang lo na met sana nya di lo jani be ang ko na met ke di nang ke are practice kalam na ke ini bolo ko na lai ang bolo ko li nan bolo lo ni be ja na ko na di kalam be na next number por number mo sini ko na ko mata ang sama ni kalam ang ke ko kam jona ka ni be na 이등의 수문적은이 나중에 감들이 흔하yan ba 말하면 이거는 이니프레스 상대 A6 namanya A1, A2, A3, A4, A5, A6 nih A6 solar signaling dan ini A1 habis signaling minus 4 ini right A6 signaling habis bang 6 nih A6 ke beri digunakan sama A plus 5 DTM ba ke beri sorry equal to 6 A habis dengan minus 4 plus 5 equal to 6. This implies yang nama digunakan ada 6 plus 4 yang bisa nama dari kamu aja digunakan kamu kan yang buat dari yang itu bukan anak gambar kalau beda ini kalau besi itu mulai besi di mulai itu tadi mana mana itu nang mana itu ku beri mana itu ke A plus di mana mana kan iya besi kan ini kayak minus 4 dan ini dia besi tuh mana kan tuh nggak 4 ini itu minus 4 ke 4 out 2 dah berapa bisa minus 2 sampai ini dari A3 ke mana mana A2 plus di ini kan A2 ke mana mana minus 2 plus dia bisa bangun 2 berapa bisa kan 0 nambah A4 habis itu ini A3 plus di ini kan A3 ke bisa mana 0 mungkin ini kan 0 plus 2 equal to bisa 0 sampai ini A5 ke beri mungkin A4 plus T sorry 0 satu ya dari 0 plus 2 apa dari 0 satu ini sudah ini apa ini kan 0 0 plus 2 2 A4 ke bisa mungkin 2 plus D ke bisa mungkin 2 but 2 plus 2 4 sampai A6 habis ini 6 mencoba nih mencoba sama A1 sorry A1 ambil minus 4 A2 ke bisa mungkin A2 minus 2 A3 habis bangun ke 0 A4 habis bangun ke 2 A5 habis bangun ke 4 sampai A6 sama tadi 6 sampai ibu sampai deh dengan dalam seri so kamu mulai nengok 5 ke masih kamu kan hayawan bentar berkominam sana hayawan sebentar kan ini nusya kalau hayawan tahun nusya ini nusya kalau tembak satu kamera ini terkait ini satu baik ini video terkait ini satu